अनजाग्रा प्रियफोर अलरेडि नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ इसे नुनो मोनखाबाय हयथ' बेयाव नोंथांमोनहा गोबां सोंलुफोर फैगोन जे मा जाखो मा अर जोंदोंमोन मानि हांगार गोनजा बेफोरबायदि गोबां सोंलुफोरा नोंथांमोनहा गोसोआव फैगोन येस अनजाग्रा प्रियफोर दिनै नोंथांमोननो बेबायदि मोनसे रादाब लानानै फैदों बेबायदि मोनसे भिडिअ क्लिप बे भिडिअ क्लिपानो जाहैबाय बिहारनि ग्राम देबीपुरा होननाय जायगानि येस अनजाग्रा प्रियफोर बे जाहैबाय मोनसे चार्चमोन जेरावहाय फारिलाइ जादोंमोन ताम्बुनि जेराव जोङो टेन्ट हाउसनि होननानै बुंनाय जायो जेराव टेन्ट हाउसनिफ्राय लाना फैनानै माबा मोनसे फारिलाइनि थाखाय बेबायदि लुब्रबनाय जायो साननै सानथाम सानसेनि हाबाफारिनि थाखाय लुब्रबनाय जायो आरो बेयावनो मानसिफोरा इसोरखौ खुलुमनाय सिबिनायखौ खालामो थिग बेबायदिनो बे ग्राम देबीपुरा ओनसोलाव एबा गामियाव जिथु ख्रिस्टियानफोर दङमोन सिबिसुलिफोर दङमोन बिथांमोना मोनसे फारिलाइ खालामदोंमोन आरो बे फारिलाइयाव खौसे जानानै इसोरखौ खुलुमदोंमोन इसोरखौ सिबिदोंमोन नाथाय अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना मोनथिगौना माखासे गाज्रि मानसिफोरा बे टेन्टजों बानायनाय जिथु गिर्जा जिथु भवन बे भवनखौ सावनानै गालांबाय सिरि सिरि मोनानि समाव सावनानै गालांदों आरो बियो सावहांगार जालांजोबदों येस अनजाग्रा प्रियफोर गोबां दुखुनांथावना रादाब गोबां दुखुनांथावना बाथ्रा दिनै जि जायगायाव जेराव इसोरखौ खुलुमनो सिबिनो होननानै टेन्ट हाउसनिफ्राय भारा लाबोनानै गासै फारिलाइखौ खालामनो थाखाय बेयाव बानायदोंमोन बे बानायनायखौनो सिरि सिरि सावनानै गालांबाय नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों नै बेबायदिसोमोन जेराव बे फारिलाइयाव मानसिफोरा गासै फोथायारिफ्रा खौसे जानानै खुलुमदोंमोन सिबिदोंमोन नोंथांमोना नुनो मोन्दों बेबायदि फारिलाइ गाजा गोमजा जादोंमोन बेयाव नाथाय बे गाजा गोमजाखौनो सिरि सिरि मेगन गोसाफोरा गाज्रि सुबुंफोरा जायफ्रा धोरोमनि मानसिफोर नङा बै धोरोमनि मानसिफोर नङि मानसिफ्रा सावनानै गालांबाय जिथु ख्रिस्टियानफोरनि खुलुमनाय सिबिनाय जिथु जायगामोन सावनानै गालांदों आरो बेखौ सावहांगार खालामदों अनजाग्रा प्रियफोर दा नोंथांमोननो आङो फिन आरोबाव दिन्थिनो नागिरदों नोंथांमोना कमप्लिटलि मोजाङै नायगोन जेराव सावहांगार जानानै थालांबाय देवब्ला प्रियफोर नोंथांमोना नायदो भागे उत्तर में रबर अब उजा जाके पुलहावत मैंने पकड़ाई तो नाक के लेके हमारा यहाँ अगर बहुत जो सियरा बना थोड़ा पीला भाई तो बड़ी नाजायज काम छोड़ दिए भगवान ऐसा बाप पर जिनके घर सबसे देना रहेंगे जौन एकर बेटी जो दुश्मनी बते ही से कर पहुंची तो करो ना मारू मुआओ मुंगू दुश्मनी बते भगवान के दरबार में कौन दुश्मनी बेटी बाप के ये माने हमारे मर्द है तू शीतल बड़ता है ख्रिस्ट'नि बिसाफोर दुखुनांथावना रादाब बे नङानि थारैनो गोबां दुखुनांथावना जेराव ख्रिस्टियानफोरनि खुलुमनाय सिबिनाय सभा जानाय माबा मोनसे प्रेयार सार्भिस जानाय माबा मोनसे प्रग्राम जानाय सेमिनार जानाय बेफोरबायदि जानायफोरखौ गाज्रि मानसिफोरा नायनानैनो थानो हालिया येस नायनानैनो थानो हालिया खाबु नागिरनानै बे दान्दिसे समनि थाखाय लुनाय जिथु गिर्जा बे गिर्जाखौ गाज्रि मानसिफ्रा सावनानै गालांबाय आरो सावहांगार जाजोब्बाय दिनै बिथांमोनहा गोबां खहा जादों जानांगौ बेयाव थानाय गासैबो बेसादफोरा गासैबो भारामोन दा बिथांमोना हयथ' बेफोर गासैखौबो बायफिननानै हरनो गोनां जागोन जिहेतु भारानिसोमोन बिथांमोनहा गोबां खहा जादों धोन दौलत थाखा फैसा गोबां खहा जाबाय दिनै गाज्रि सुबुंफोरा बेफोरबायदि खामानिखौ मावदों हरनि समाव सावनानै गालांदों दिनै बिथांमोना जेसेबांखि मानसिनि नोजोराव खारखोमाया मानो
दिनै मानसिफ्रा नुवाखै नंगौ मानसिफ्रा नुवाखै नाथाय इसोरनि नोजोरनिफ्राय बिथांमोना खारखोमानानै थानो हानाय नङा इसोरनि साजानिफ्राय बिथांमोना खारग'नो हानाय नङा दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर जोंफोरबो बिथांमोननि दुखु जाफानि लोगो लाफानि जों आर'ज खालामनि जाय गाज्रि सुबुंफोरा बेबायदि खामानिखौ मावदों बिथांमोननि थाखाय जों आर'ज खालामनि बिथांमोना जेन सानसे गावनि खुगाजों स्वीकार खालामनो गोनां जायो जेन आङो मोनसे समाव बेबायदि देबिपुराम होननाय जायगानि जे दान्दिसे समनि थाखाय मोनसे फारिलाइ साननै सानथामनि हाबाफारि जादोंमोन बेयाव जिथु भबन बानायदोंमोन जिरायनो थाखाय गिर्जानाव बानायदोंमोन बेखौ आंनो सावदोंमोन होननानै जिसु ख्रिस्टनियाव बेजों बुंनो गोनां जायो स्वीकार जायो गावखौ सारेन्डार जायो जेखि सुबुङानो जाया मानो आरो जिसु ख्रिस्टआ बिथांमोनखौ निमाहा होथों आरो जिसु ख्रिस्टआ बिथांमोनखौ नाजावथों बेनि थाखाय जों आर'ज खालामनाय अनजाग्रा प्रियफोर आरो जाय मण्डलिनि व्यक्तिफोर सुबुंफोर जायफोरा दुखुआव दङ बिथांमोननि थाखायबो खारन बिथांमोननि गोसोआव हयथ' गिहाबनाय मोनसे गिनाया फैदों जेराव बेफोरबायदि फारिलाइ खालामनायाव एसेबां मोजां गाजा गोमजा फारिलाइ खालामनायाव बे फारिलाइ खालामनाय जिथु दान्दिसे समनि थाखाय लुनाय गिर्जा न'खौ सावनानै होदों बिथांमोननि गोसोआवबो हयथ' गोबां गिनाय संखि हाबनाया हाबनानै थागोन मानोना जि जायगायाव खुलुमदोंमोन सिबिदोंमोन गाजा गोमजा डेक'रेसन खालामदोंमोन बे डेक'रेसन खालामनायफोराबो गासैबो गैला साव हांगार जालांजोब्बाय दा बेयावहाय बेफोर गासैबो बिथांमोननि गोसोआव गिनाया हाबगोन बेबायदि समाव इसोरा जेन बिथांमोननो बोलो होथों आरो लोगोसे गोसोनि मोदोमनि गासै बोलोखौ बिथांमोननो होथों आरो बिथांमोना बेबायदि दुखुनि समावबो इसोरखौ जेन खुलुमबाय थानो हायो सिबिबाय थानो हायो जेसेबांखि दुखु फैया मानो पारसिकिउसन फैया मानो मोनफ्रोमबो पारसिकिउसनखौ सौसिलांनानै सैथो इसोरखौ जेन लागारबो खुलुमबाय थानो हायो बाख्नायबाय थानो हायो जों बिनि थाखाय आर'जनि गेजेरजों जों सहाय होनि अनजाग्रा प्रियफोर आसा खालामदों नोंथांमोना बे रादाबखौ मोननानै एसेब्लाबो आइडिया मोनदों जे दिनै जोंनि जायगाफ्राव जोंनि हादराव मा जागासिनो दङ अनजाग्रा प्रियफोर बेखिनियावनो खावलायनो हास्थायबाय सोरबा जुदि गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन अल बटनखौ अके खालामनानै लागोन आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांगोन मानोना नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोदान भिडिअ लाबोनो थाखाय गोबां थुलुंगा होयो आरो लोगोसे सानोब्ला गुबुनाबो मिथिथों होननानै भिडिअखौ शेयार खालामगोन देवला अनजाग्रा प्रियफोर दिनै भिडिअखौ बेसेबां दोनथ'नो हास्थायबाय फैबाय थानाय समफोराव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैफिनबावसिगोन थेंक इउ